Hello, खुलुमबाय बेनिसिम वेलकाम बैक टू द चैनल राजाखौ YouTube चैनलाव नोंथांमोनखौ बयखौबो बराय हरनाय जाहैबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो इसोरनि अननायाव मोजाङै दं दा दिनैहाय सानडे कमेन्ट्स बक्सआव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय आरो जायफोरनि कमेन्ट्सआ दिनैहाय पिकआप खालामजादों बिसोरो नोंथांमोना जोबोर लाक्की मानोना नोंथांमोननि रिप्लाइखौ ओरैबायदि स्पेशल जायगायावसो रिप्लाइ खालामगोन दा जाय बिथांमोननि कमेन्ट्सआ पिकआप खालामजाबाय नोंथांमोना लाक्की साननानै लादो आरो नोंथांमोन जा कुइसन खालामदों आं बेखौ होलांजोबसिगोन दा सिगाङावनो बुंखानाय जायो माखासे कमेन्ट्सफोरखौ पिकआप खालामनाय जायाखै मानो होनोब्ला टाइमा बिराद शर्ट आरो बयनिबो रिप्लाइ खालामनांगौआ इजि नङा आरो जाय कमेन्ट्स बेफोरो माखासे नोंसोर मा सोंदों बेखौ गासिबो कभार खालामजोबगोन आं बेखौ सानखायो मानो होनोब्ला माखासे कमेन्ट्सआ एखे आरो माखासे नोंथांमोन जा सोंखानाय दं बे कमेन्ट्सफोरखौहाय सिगांनि माखासे भिडिअसफोर दं बे भिडिअसफोराव नोंथाङा नायदो आं लिंकखौ होखागोन दा नोंथांमोननि सोंनायफोरखौ होलांनाय जासिगोन फार्स्टआव सोंदों बर'लेण्ड गस्पेल आदा अननानै आंनो खोन्थाहर माइक्र'फनखौ माबोरै बाहायो बे नाम्बाराव खोन्थाहर माइक्र'फनखौ नोङो फनाव कानेक्ट खालामनो थाखाय नोंनो मोनसे एप इउज खालामनांगोन बेयो जाहैबाय माखासे अनेक एप दं आरो साबसिन एपआ जाहैबाय माबा अपेन केमेरा भिडिअनि थाखाय आरो जुदि नोङो खालि भइसल' इनसार्ट खालामनोबा माखासे एप्लिकेसनफोर दं बेफोरो जाहैबाय अडिअ' भइस रेकर्डार एक्सटार्नेल माइक रेकर्डार अनेक एप दं नों डाउनलड खालामनानै मोनगोन ओमफ्राय नेक्स्टआव सोंबावदों मेक्स टिउरिया सोंदों हाइ ब्र' बबे अनलाइन आर्निंस एपआ साबसिन टु आर्न मानि उइदाउट एनि इनभेस्टमेन्ट प्लिज रिस्पन्ड मी बेनि एन्सारा जाहैबाय माखासेयाव एसे टेलेन्ट नांगौ एक्टिं नांगौ बे टिकटक लाइकफोराव ओमफ्राय बिनिफ्राय साबसिना इउटुबावनो जायो इउटुबावबो बिराद खस्थ' नांगौ खिन्थु नोङो मोनसेबो गोरलै बुस्थु गैखाया ओरैनो फैसा खामायनायनि दा नोङो ससियेल मिडिया इन्सटाग्रामफ्रावबो जानला मोनला खालामनो हाया फैसा खामायनो हाया बे टिकटक लाइकआवबो जानला मोनला फैसा खामायनो हाया इउटुबानो साबसिन ओमफ्राय फुंजाम बसुमतारिया सोंदों आदाया फार्स्ट डेटआव पेमेन्ट मोनदों नामा उनावबो मान्थलि मोनगोन नामा आदा फैसाखौ दादा सना फैसाखौ मान्थलि मोनो मानो होनोब्ला बे नोंनि आर्निंसआ मिनिमाम $100 जानांगौ होमबानो नों फैसाखौ मान्थलि मोनगोन एभ्रि मान्थ आरो राजु भाइया सोंदों हाय आदा कमेडि भिडिअ खालाम आदा आं नायनो नुनिखौनो बरिं जाबाय आदा थाब बानायदो आरो आदाया माबोरै दं अननानै खोन्थाहरदो राजु फंबाय आं मोजाङैनो दं कमेडि भिडिअखौ आङो बानायगौ ओमफ्राय दा बिनि बानायनायनि सिगां आङो मोजां एक्टर मोनाखै दा सोरबाफोर फिमेल एक्टरा जुदि इन्टारेस्टेडब्ला नोंथांमोना जुदि सोरबा इन्टारेस्टेड दंबा आंनाव इमेल खालाम आंनाव इमेल दंखायो गाहायाव ओमफ्राय नोंथाङा बाहाय खालामनानै आंनाव सोंहरनो हागोन आरो आं दा फिमेल एक्टर नागिरगासिनो दं ओमफ्राय सासेखौथ' मोनखाबाय दा एप्रिलाव मोनसे कमेडि भिडिअ फैगोन ओरैबायदि मोजां जागोन बे शुटआबो जाथ'वाखै दाबो जायखिजाया स्क्रिप्टआ जाखाबाय दा सोरबा इन्टारेस्टेड दंबा नोंथाङा आंजों खबर लानो हागोन ओमफ्राय दाइमारि अनसुलिया सोंदों आदाया डाइरेक्टर जानो हागोन ना हाया बिनि एन्सारा जाहैबाय आं डाइरेक्टर जानो हायो मानो होनोब्ला जोंनि न'खरनि मानसिफ्रानो डाइरेक्टर जाखांबाय माखासे गोदो बर'नि मुभि खालामखांबाय जेरै मावजिनि आदब गाग्लोबनाय बिजावजालि अनेक मुभि खालामखांबाय दा बेफोरबायदि मुभि खालामनानैनो आर्निंसखौ बर' मुभि बानायनानै प्रफिट जानो हायाखै बिनि थाखायनो आं दा खालामनो गियो बर'नि सिनेमा बानायनो गियो दा आं खालामनो हायो मानो होनोब्ला जों बर' मुभियाथ' सानसेयाव बोसोरावसो खनसे बिसोरो दिहुनो दा आङो सानफ्रोमबो भिडिअ शुट खालामनानै दिहुनो बिनि थाखायनो जेबो नङा बे गोरलै खामानि आंनि थाखाय जानो हायो नोंथां आरो सोरबा प्रडिउसार मोजां मोनब्लाबो दाबो डाइरेक्टर जानो हायो मैखोम नार्जारि बेंकआव बेसेबां पार्सेन्ट लाखिया दा बेंकआव बारा बुरजा पार्सेन्ट लाखिया जास्ट 400-500 दाननानै लाखियो ओमफ्राय थिर गेमा सोंदों आदा आंना 7 daysआवनो मनिटाइजेसना जादों ओमफ्राय 100K भिउसआव बेसे मोनो 100K भिउस 200K भिउस बेजों जेबो भिउसजों जेबो खोथा गैया नोंनि एडसेन्सनि एडभार्टाइज फैनायनि सायावसो एखमबा 2000 भिउसआनो $1 मोनो आरो एखमबा 20,000-30,000 भिउसआवसो $1 मोनो आरो एखमबा 50,000 भिउसआवसो $1 मोनो बेबायदिनो जायो एखमबा 5,000 भिउसआनो $1 मोनो दा अभारअल 100 भिउसआव नों सानदो आं हिसाब खालामनाय दा होननायखौ एखमबा अभारअल 5,000 भिउसआनो $1 मोनो बेबायदिनो ओमफ्राय फनि नार्जारिया सोंदों हाय ब्रादार आं नोंनाव फंसे खोथा सोंनो लानाया बेनोदि आदा आंनि मबाइला स्ल' जाबाय दा गोदानाव जाय स्पिड जायोमोन आदा दा मा जाखोथाय आं दा मिथिया आं आदा बिनि माबाफोर आइडिया मोनगोन मिजिं थिदोंमोन आं ब्रादार आं सोंब्लाबो एन्सार मोनफेराखै प्लिज ब्रादार आंनि फननि स्ल' जानायखौ फोरमायहर ब्रादार प्लिज नोंथांनि एन्सारा जाहैबाय फंबाय नोंनि एन्सारखौ दिनै ओरैबायदि स्पेशल जायगायाव फैनानै होबाय आं नोंथाङा बेखौनो धन्यबाद साननानै लादो सिगाङाव फना मारै स्पिड जायो होमबा बै जायनि फननि इन्टारनेल मेम'रिया खम ओमफ्राय बेफोरबायदि फना सिगाङाव ओरैनो
बै नों जेनेबा एप्लिकेसन डाउनलड खालामब्ला माबा माबि डाउनलड खालामना नालाय स्पिड जायो आरो दा नों फनखौ टना खालामबा नोंनि इन्टारनेल मेम'रिया बुरजा जानांगौ नोङो जेनेबा मिनिमाम 3GB रेम 32GB इन्टारनेल मेम'रि आरो एखमबा जेनेबा 4GB रेम 64GB इन्टारनेल मेम'रि बेफोरबायदि फनाव जेबो स्ल' जाया आरो ओंखायनो नोङो जेनेबा नोङो 2GB रेम 16GB बेफोरबायदियाव स्ल' जायो ओंखायनो नोंनि फन मेम'रियाव नों जेसेबां फ्रि स्पेस दोननो हागोन एसेबां नोंनि फना स्पिड जागोन ओमफ्राय आरएन क्रिएशना सोंदों वाव बस नोंना साबसक्राइबारा बोरै इनक्रिज जाखो इमान थाबनो आंनि साबसक्राइबार इनक्रिज जानायनि मेन खारना जाहैबाय जेसेबांनाखि नों अबे दिननिफ्राय नोंखौ पाब्लिकआ जेनेबा नोंखौ इउटुबार होननानै एक्सेप्ट खालामगोन जेनेबा आंथ' ब्लगार आंखौ ब्लगार होननानै एक्सेप्ट खालामगोन जेनेबा नों डान्सारबा नोंखौ डान्सार होननानै पाब्लिकआ माब्ला एक्सेप्ट खालामगोन बै दिननिफ्राय जेब्लानाखि पाब्लिकआ नोंखौ एक्सेप्ट खालामगोन अब्ला नोंनाव साबसक्राइबारा अट'मेटिक बारायगोन ओमफ्राय नेक्स्टआव सोंदों बुहुमसा बसुमतारिया सोंदों आदाया मोनसे भिडिअ'आव बेसेबां मोनो मोनसे भिडिअ'आव भिउसनि सायाव जाया बेथ' एडभार्टाइजनि सायावसो आलदा आलदा भिडिअ'नियाव आलदा आलदा फैसा होयो जेनेबा अनेक आलदा आलदा केटेगरिसनि भिडिअ थायो नालाय अबेबा भिडिअ'आव 2 लिटारनि थाव दाम मोनो अबेबा भिडिअ'आव अमा बेदर 2 केजिनि दाम मोनो बेबायदिनो बारा बुरजा जाया फंबाय ओमफ्राय बिदिनो अबेबा भिउस बुरजा जानायाव बिदिनो लंपेन्ट जिन्सफोर बायनो हायो आरो अबेबा बुरजा भिउस थानाय भिडिअसफ्राव बेनो आइडिया खालामदो नोंथाङा ओमफ्राय मनालिसा बर'आ सोंदों सना आंनि बयफ्रेन्ड जादो मनालिसा बिनानाव आङो बेफोरबायदियाव इन्टारेस्टेड गैला मानो होनोब्ला नों गाज्रि मोननो नाङा माने आङो टाइम होनो हाया बिदि रिलेसनशिपनि थाखाय आरो बिराद बिजि लाइफ जायो नोंसिनाव जेरै बिजि लाइफ आंनाबो बिदिनो बिजि लाइफ जायो दा खुनुरुखुम टाइम दिहुननानै आं नोंथांमोननो भिडिअ खालामो आरो गावबागाव एमखौ साक्सेसफुल खालामनायाव बैसोर माखासे रिलेसनशिप लाइनजों थाङोबा साक्सेसफुल जानाया बिराद खम जायो बेनि थाखायनो आं बेफोरबायदि खामानियाव आगान गैथ'ला गाज्रि मोननो नाङा बिनानाव ओमफ्राय बिएम चेनेला सोंदों आदाया भइस कानेक्ट खालामो नामा भइसखौ मोजां स्रां स्रां खोनायो जे प्लिज आदा जायोब्ला बे जिनिसनि मुंखौ खोन्थालाय प्लिज आदा नैबे जा एक्सटार्नेल माइक बेयो जाहैबाय बया M1 माइक ओमफ्राय बेखौ आं कानेक्सन खालामो फनजों दा बेजों कानेक्सन होयोबा भइसआ साबसिन खोनायो ओमफ्राय नेक्स्टआव सोंदों सन्दन बर'आ सोंदों आदाया पाबजि गेलेयो नामा अन्नानै खोन्थाहरदो बे कुइसना ट्रेन्डिं आरो बयबो बे कुइसनखौनो सोंगासिनो दं आङो पाबजिखौ गेलेनाया आगोलसो गेलेयोमोन खिन्थु पाबजि गेलेबा मानसिया ओरैबायदि जाम्बा जालांनो नागिरो रियेल लाइफखौ दोनथ'नानै माखासे इमाजिनारि लाइफआव फैनो नागिरो बेखायनो ओरैबायदि एडिक्टेड जायो आरो एडिक्टेड जायोबा जों माखासे खामानिखौ मावनो हानो नागिरा ओंखायनो जोङो माखासे गेमफोरजों माखासे जेनाखि ससियेल मिडिया आरो गेमफोराव जोङो बाराद्राय एडिक्टेड जानो नाङा दा पाबजि गेलेनायखौ अबेबा जायगायाव एरेस्ट खालामदों गेलेनो मोना माबा मोना होननानै दा ससियेल मिडिया आरो बै माखासे गेमिंफोरजों जों बारा एडिक्टेड जानो नाङा ओंखायनो आं दा आगोल गेलेयोमोन आंबो एडिक्टेड जानो नागिरो एसे एसेयावनो ओंखायनो आं दा दांलाबो गेलेलाबो बेनो ओमफ्राय आरो नेक्स्टआव सोंबावदों रिंखां मुसाहारि नोंथाङा टेक्न'लजिनि सोमोन्दै जेबो रोङा नामा आं माथो नोंनि चेनेलाव माथो जेबो जेनेरेलनि सोमोन्दै जेबो मोना माथो आं ओरैनो फारौ जानाय दाउ सावनायल' नुयो रिंखां मुसाहारि नोंथाङा कुइसनखौ एसे सानै होयै बुं मानो होनोब्ला टेक्न'लजिनि गियान गैयाब्ला नों इउटुबार जानो हाया दा टेक्न'लजिखौ नोङो मार्केटाव लाबोनो थाखाय आङो आगोलहाय खालामनो सानदोंमोन ओमफ्राय दाना भिउस फैया दा भिउस फैयालासिनो नों ओरैनो भिडिअ बानायबाय थायोबा खस्थ' ओरैनो लस जायो जेबो प्रफिट मोनफिनाबा बेनि थाखायनो जेब्लानाखि आङो टेक्न'लजि चेनेलखौ आङो नेक्स्ट मान्थआव खालामनो सानगासिनो दं ओमफ्राय जुदि नोंथांमोना सप्ता खनसेनि गेजेरावनो जुदि आंनि चेनेल गोदानाव 1000 जन साबसक्राइबार जुदि फैहोयोब्ला आङो टेक्न'लजि चेनेलखौ कन्टिनिउ खालामबाय थागोन बेनो आङो टेक्न'लजि चेनेल खालामनो सानगासिनो दं आरो टेक्न'लजि चेनेलखौ भिउस फैनो थाखाय जोंनो इउटुबार्सफोरनि गोनांथि दं बै इउटुबार्सफोरासो टेक्न'लजिनि भिडिअसखौ नायो नालाय ओमफ्राय दाना एसबि मिक्स एडिटरा सोंदों आदाया आंनि कुइसनखौ होआसै आंनि कुइसना बेनोमोन जे टेगखौ आं दासिमबो मोजाङै होनो हाया माबोरै होयो टेगखौ बेसेबां खालामनो हाया साम सेन्टेन्स आर नट येट सेफ ओंखारो प्लिज ओमफ्राय बांसिनानो डाइरेक्ट टेग होजायो दा टेग होनायाव नोङो जेनेबा नोंनि टपिकनि सायाव रिलेटेड बुस्थुखौ होनांगौ जा मनिटाइज जाखानाय चेनेला जुदि जानला मोनला भिउस फैनो थाखाय जानला मोनला मानसिनि टेग होफायोबा नोंनि चेनेला डिमनिटाइज जायो चेनेलाथ' डिमनिटाइज जाया बे स्पेसियेल भिडिअआ मनिटाइज जानो नागिरा बेनि थाखायनो टेगखौ जेनेबा स्पेसिफिक कन्टेन्ट जेनेबा नोङो ओंखाम जानायनि मोनसे भिडिअ जेनेबा नों फुड बेखौ होफादो जेनेबा मा फुड बर' फुड माबा बिदिनो बै जायगा आरो माबाखौ नायनानै होफानो हायो आरो टेगखौ जायगा लकेसनफोरखौ होफानानैबो ओमफ्राय जेनेबा रिलेटेड बुस्थुखौ नोङो रिलेटेड किवार्ड्सफोरखौ नों सोफानो हायो टेगाव आरो बिदिन्था बांलारिया सोंदों बेसेबां लाइक आरो भिउसजों फैसा मोननो हायो आदा खोन्थानो हागोन नामा
भिउस आरो लाइकजों जेबो फैसा मोना जास्ट नोंनि चेनेलाव एडभार्टाइज फैनायनिफ्रायसो जोङो फैसा मोनो भिउस आरो साबस्क्राइब खालामनायजों जेबो फैसा मोना फंबाय ओमफ्राय दाना रन्जय बसुमतारिया सोंदों गुड मर्निं राजा खुंगुर आदा वर्ल्डआव जोंनि बर' हारिया बेसेबां पपुलेसन जागोन ओरैनोथ' दा 2011नि सेन्सास रिपर्टआथ' 15 लाख होनाय दं दा जोंनि बर' मानसिया 15 लाखनि बारा दं आं आन्दाजआव आंखौ बिलिभ खालामखायो दा आं मानसिफोर सोंबा दस्राफोरनि सिगाङाव आङो 20-25 लाख होननानै खिथायो खिन्थु जोंनि बर'फ्रा अभारअल 18-19-20 लाखसो जानो हागौ आरो आंनि आइडियायाव एबार 2021नि सेन्सासआव बिदिसो जानो हागौ खिन्थु 25 लाखसो होननानै लायो आं मानसिफोरनि सिगाङाव एसे दुगा होननानै लानांगौ दुगा खालामनानै लानांगौ मानो होनोब्ला जोंनि बर'फोरनि पपुलेसनानो एन्टायार नर्थ इस्टआव बयनिफ्रायबो बांसिन ओमफ्राय दाना सनिया नार्जारिया सोंदों आदा 1 इयाराव खनसे मोनोना उइकआव मोनफ्रोमबो मोनो अननानै खोन्थाहरदो आदा पेमेन्टआ मान्थलि मोनो जास्ट नोंनि आर्निंसआ मिनिमाम $100नि जानांगौ आरो नों मेक्सिमामथ' लिमिट गैया नों बेसेबां आर्निंस खालामनो हायो बे नोंनि सायाव ओमफ्राय दाना नेक्स्ट कुइसना सोंदों फ्रिशिला बसुमतारी आदा what we have to do to become a good YouTuber we also trying to create some changes among bodos please promote our link नोंथांमोना जायफोरा इउटुबनि सोमोन्दै मोजां मिथिगौ मा मा कन्टेन्टआ सोलियो इउटुबाव बोरै सोलिनांगौ बेफोरखौ नोंथाङा जुदि मोजां मिथिखायोब्ला नोंथाङा नोंनि जा रोंगौथि बैफोर जेन'बा नों अबे केटागरिसनि लाइनजों नोंथाङा थांदों बै चेनेलखौनो कन्टिनिउ खालामबाय थानांगौ बै भिडिअखौनो कन्टिनिउ खालामबाय थानांगौ जेन'बा नों मिथिखानानै सानसेनि फांसननि खेबलाबायनानै सानसेनि टेकनिकेल भिडिअ होलाबायनाय आरो सानसेनि अबेबा सोरनिबा माबा मिउजिक भिडिअसखौ हाल' खालामफिनलाबायनानै आरो सानसेनि नोङो गावनि ब्लग होदलाबायबा बेबायदिबा जाया नों जुदि इउटुबाव साक्सेसफुल जानोबा दा मिथिखानाय मानसिफोरा मोनसे जा केटागरिसनि भिडिअजों थांदों बेजोंनो थांबाय थानांगौ ओमफ्राय नोङो जायफोर नाखि अडियन्सफोर बिसोरो इउटुबनि सोमोन्दै मिन्थियै मानसिफ्रा होमबासो बिसोरनि सायाव चेन्जेस फैगोन बिसोरो मिन्थिगोन ओरैबायदि केटागरिसनि भिडिअ ओरैबायदि जायो ओंखायनो जायफोरानाखि मोजाङै मिथिगौ नोंथांमोना जा केटागरिसजों थांदों बे केटागरिसखौनो भिडिअखौ कन्टिनिउ खालामबाय था आरो नेक्स्टआव सोंदों LKM चेनेल चन्दन आंनाव गासिबो रेडि दं नाथाय आं बेखौसो मोनाखैदि मा एपजों भिडिअखौ एडिट खालामो बेखौसो जेबो मिन्थिया प्लिज आदा रिप्लाइ मी एडिट खालामनायनि सफ्टवेयारफोरा जाहैबाय मबाइलजोंबा नोङो पावार डाइरेक्टर फिल्मरा काइन मास्टार बेनो मोजां ओमफ्राय नोङो लेपटपफोरावबा नोङो पावार डाइरेक्टराबो मोजां ओमफ्राय बै मेकबुकआवबाथ' गावसिनि मोनसे सफ्टवेयार दंखायो बेजोंबो मोजां जायो ओमफ्राय मा होनोमोनलाय फिल्मराजोंबो मोजां ओमफ्राय एडब प्रिमियार बेजोंबो मोजां बड'साया गयारि सोंदों मान्थलि हाबबाय थागोन आदा औ फैसाया मान्थलि हाबबाय थायो जास्ट नोंनि आर्निंसआ $100नि एबाब जानांगौ दा कुइसनफोरा जोब्बायानो फंबायमोन जायफोरनि कुइसनखौ पिकआप खालामाखै नोंथांमोना गाज्रि मोननाङा आरो माखासे बे दा कुइसनखौ जा पिकआप खालामदों बेफोरो नोंथांमोननि सोरनिबा जों अनेक एखेखा दा बे कुइसनजोंनो आं कभार खालामजोबगोन होननानै सानबाय नोंथांमोनखौ ओमफ्राय दाना जायफोरनि कमेन्ट्सआ साबसिन जायो बेखौ आङो मोनथामसिम सेलेक्ट खालामदों एभ्रि उइकआव जायनि कमेन्ट्सआ साबसिन जायो बेखौ आङो दा डिक्लेयार खालामगोन दा होनो नागिरबाय आं बेनो जाहैबाय बे उइकआव लास्ट दाख्लै सानदेनिफ्राय दिनैसिम साबसिन कमेन्ट्स खालामनाय बिथांमोननिया मोनथाम दं दा बेखौ आं होनो नागिरबाय बेफोरो जाहैबाय ABRA मुसाहारि आब्रा मुसाहारि आदा नोंसोर बायदिसो जाजोबनांगौमोन बड'लेण्डनि सेंग्रा सिख्लाफ्रा आंनि थै मोनसेनि बिदासो मोननो लुबैयो आङो नोंखौ थेंक इउ फंबाय आरो नेक्स्टआव दङ बेस्ट कमेन्ट्स बिसोरो नेक्स्टनि कमेन्ट्सआ जाहैबाय भाद्रा ब्रह्म नुफेरै मिथिफेरै खोनाफेरै थांफेरै सौहैफेरै जायगा नुथाय आरो गोनां इनफरमेसननि थाखाय भिडिअ बानायनानै फोसावबाय थायोब्ला आं बायदि नायगिरिनि थाखाय जोबोद मदद जागोन किप इट आप थेंक इउ स' माच भाद्रा ब्रह्म नोंथांनि कमेन्ट्सआबो बे उइकनि साबसिन कमेन्ट्स आरो लास्ट मोनसे कमेन्ट्स दङ बेयो बे उइकनि साबसिन कमेन्ट्सआ जाहैबाय देरहासार नार्जारि गड ब्लेस इउ इन एभरि स्टेप ब्लेसिं एन्ड लाभ अफ गड इन इनफिनिट किप स्माइलिं इउर स्माइल इज इकुवेल टु मेडिसिन रेसपेक्ट इउ फ्रम द बटम अफ माइ हार्ट थेंक इउ भेरि माच देरहासार नार्जारि दा नोंथांमोननि कमेन्ट्सआनो बे उइकनि बयनिख्रुइबो साबसिन कमेन्ट्स आरो जायनि कमेन्ट्सआ पिकआप खालाम जायाखै बेखौ दुखु मोननाङा नोंथांमोननि कमेन्ट्सखौ आङो अलरेडि आगोलनि भिडिअसफोराव रिप्लाइ खालामखांबाय आं लिंक होजोबखांबाय बे भिडिअसखौ नोंथाङा नायजोबदो आं मा फन इउज खालामो आं मा एडिटर एप इउज खालामो आरो मा अबे जायगानि बेफोर गासिबो कुइसना कभार खालामजोबबाय दस्रा नेक्स्ट भिडिअ दा भिडिअखौ बेयावनो फोजोबनोसै नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबसक्राइब खालामदो आरो भिडिअखौ लाइक होनानै थांदो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन गोजोन्थों मोननिसिम दा बाय बायथ' गोजोन्थों